खुलुमबाय इनसाइड एनि बर'आव आं मिथु बर'। रन्जन दैमारिनि केस उइद्र'नि थाखाय खामानि मावबाय थानाय जादों। 27 अक्ट'बरनि उनाव कर्टआव जागोन आपिल हियारिं। बे खोथाखौ बुंदों एनडिएफबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिनि आंगो बिनानाव डक्टर अनजालि दैमारिया। उफ्रा बिसायख'थिखौ नोजोर होनानै 28 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय कसुगाव हालामनि जलायस्रि बाजारनि नब्लाङाव बिपिएफ राजखान्थि हान्जानि बिसायख'थि फोसावदिंनाय मेल जानानै थाङो। मख'नो गोनांदि बिपिएफ दोलोनि बिजाथि ध्रुब कुमार ब्रह्म नार्जारिनि जानानै फोसावदिंनाय मेलाव 29 नं सोनाब क'क्राझार बियाबनि एमएलए रबिराम नार्जारिजों लोगोसे मिरु बिपिएफ दोलोनि गोख्रों दैदेनगिरि अनजालि दैमारिया बाहागो लानानै 28 नं गसाइगाव बियाबाव बिपिएफ हान्जानि बिजाथिया देरहासारगोना रोखा होनना खौरां बिजोंनि गेजेरजों ओरैबादि बुङो। आं फैनानै जिखिनि नुबाय जोंनि मानसिफोरजों रायज्लायबाय जोंनि दैदेनगिरिफोरजों आरो जिखिनि जायगाखौ आं गिदिंनानै नुदों जोंनि थाखाय बिराद मोजां जानानै दङ आरो बेयाव रायजो राजाखौबो लोगो मोननानै गोबांजों रायज्लायनानै आं मिन्थिदों जे बिपिएफनि फिल्डआनो साबसिन जानानै दं। रन्जन दैमारि गुटनि माखासे दैदेनगिरिफोरा इउपिएल दोलोखौ रन्जन दैमारि बिथांखौ जेलनिफ्राय उदां खालामनांगौ साहाखौ सापर्ट खालामदों होननानै माखासे गेजेरजों बुंथिदों। बिनि बेलायाव बे बिसोरनि खोथा एनडिएफबिनि खोथा बेयाव आंहा बुंनांगौ जेबो रन्जन दैमारिनि केसनि उइद्र'नि थाखाय जों खामानि मावगासिनो। कर्टआव केसआ गाबोन जों एपिल हियारिं खालामदों। एपिल हियारिंनि थाखाय पेपार कम्पिटिशन जाबाय। बिनि उनाव गाबोन केसआ उथिगोन। गाबोननि उनाव जोंहा हियारिंनि डेट लानाय जागोन। गाबोननि उनाव माब्ला हियारिंआ जागोन एपिल हियारिं जासिगोन हाइकर्टआव। बेखाय बेखौ जों अलरेडि खालामबायनो थादों आंनि एडभकेटजों। मेडाम जिनिसाव मेडामा मा बुङो? एक्चुअलि आं बिना गयारि बिथाङा मा बुङो आं बिथांनि बाथ्रानि सायाव आं फिननाय होनो गोसो गैयामोन। बिथाङा सोंखाबनायखाय मोनो जे बेयो अगणतान्त्रिक बाथ्रा। बे जेब्ला गणतन्त्र हादोरावहाय गोबां दोलो थायो सोरबा दोलोआ सोरखार बानायो जाय बानायो आरो बे सोरखारनि चिफ मिनिस्टार होन प्राइम मिनिस्टार होन एबा सिएम होन काउन्सिलफोरनि बेफोर बयनिबो जायो आरो बेयावहाय बे बिराद दुखुनांथाव आरो हयथ' माने राजखान्थिनि बागै एबा सुबुंखान्थिनि बागै एबा संबिजितनि बागै मोजां हयथ' मिथियाखै बेवहाय जोंनि आइजोफोरखौ गामिनि सजा आइजोफोरखौ बेबायदि बाथ्रा बुंदों। सोरबाया गिनानै साननानै होदों साननानै खिन्थु सुबुंखान्थि दाहारायावहाय बेबायदि खुनु बाथ्रा गैया। जायानो सोरखार दायो बे बयखौबो नायनांगोन खारन बेनि सोरखारनि थाखाया बयनिबो। जोंबो सोरखारनो दिनै टेक्स होगोन सोरबा कंग्रेसआबो होगोन सोरबा बिजेपिनि मानसियाबो होगोन सोरबा बिपिएफ सापर्टाराबो होगोन सोरबा एडिएफ सापर्टाराबो होगोन आरो बेजोंसो सोरखारा सोरखार सालायो। बेयाव माने मिनिथावबो लाजिथावबो बे जानानै दिनैनि दिनाव दानि सेंग्रा सिख्लाफ्रा यां जेनेरेसनफ्रा गोबाङा मोजां बाथ्रा सानो बुजियो गोरों। बेवहाय आं सानो नंगौ माखासे खोनासंथावै बुंथावै सोदोब बाहायदों माने राजखान्थिखौ गाज्रि मोनसे माबाजों लांनो नागिरदों। बेजों बे बुंलायनायनि अपोजिसन पार्टिखौ बुंनायनि रायनायनि मोनसे लेभेल थायो मोनसे माबाजोंहाय बेखौहाय जों मोजां सोदोब बाहायनानैबो बुंनो हायो। बेनिफ्राय बहुद गाहायाव ओंखारलाङो। खिन्थु आं आसा खालामगोन जे जोंनि गोदान उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा जिहेतु गोरों बांसिनानो गोरों मोजांखौ बुजिग्रा मोजांखौ नाजावग्रा बेवहाय बेबायदि गाज्रि गोहोमैनो हाया होननानै आं सानो। खिन्थु खोनासंनायाव बयबो गाज्रि मोनो आरो। गसाइगावनिफ्राय सनाराम मोसाहारि इनसाइड एनि बर'।